दानि सेंग्रा जेनेरेशना जेरै एयारपर्ट दं बिथिं थांगोन दा बेवहाय जोंनो सोलोंनांगौआ बेसो जादों लामाया नों जेरैखि बासिनानै लाया मानो जोंनि पास्ट जोंनि अस्तित्व जोंनि आइडेन्टिटिखौ नैबाव लानानै सोलिलांनांगोन बे एयारपर्टआवनो थांथों स्पेसआव थांथों टेक्न'लजिनि दुनियाव थांथों जोंनि आइडेन्टिटिया माजों जागोन बा रावा बयनिफ्रायबो देरसिन आइडेन्टिटिनो मालाबा गाननाय जोमनाया गोमालांनो हागौ मालाबा नोंनि मोसानायनि टेकनिकआ सोलायलांनो हागौ मालाबा मेथाइ खननायनि टेकनिकआ सोलायलांनो हागौ दानि जुगाव रिमिक्सनि जुग नाथाय नोंनि रावा सोलायलाङा नोंहा जुदि मोनसे कमिटमेन्ट थायोबा and that is the only weapon which can protect you and preserve you from any kind of aggression खारन नोंनि बिखायाव जेब्ला नोंनि रावनि फारसे मानिनाय आरो सिबिनाय थायो दुनियानि खुनु शक्तिया नोंखौ जाथि हिसाबै थांनानै थानांगौ बे गोसोखांनायनिफ्राय बे लुबैनायनिफ्राय रावबो गारबनानै दोननो हानाय नङा दा जोंनो गोदान कमिटमेन्ट नांगौआ रावनि प्रति रावनि फारसे जों जेखि जाया सिचुवेसनाव रावखौ मालाबाबो गारनाय नङा कमप्रमाइज खालामनाय नङा नंगौना नङा दाथ' जाल्लाया ओरै जाबाय नेताफ्रा हारसा जायगायाव थाङोबा हारसानि लेक्सार होनांगौ हिन्दी भाषिफोरनि थाङोबा हिन्दीनि लेक्सार होनांगौ मालाबा इंलिश लेक्सार होनांगौ बर' जायगायाव बर' लेक्सार होनांगौ मालाबा आरो मिक्स कमिउनिटि थाबा मोननै मोनथामावबो लेक्सार होनांगौ जोंना मा जाहैबाय बेबायदिनो बाथ्रा बुङै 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 खुनु रावानो थिग नंला दा बर' रावब्लाबो माबा माबि राव हाबसननो नागिरो नाथाय बाथ्राया बे नङा नोंनि न'आव थानानै जै बर' हारिनि जै होनबाय थाबानो बर' हारिया थांनानैबो थाया नोंनि न'आव थाबाय थानानै नोङो डिमापुर माइबांनि मेथाइ खनै खनै सेरजा दामै दामै गाबबाय थाबाबो हारिया थांनानै थाया थांनानै थायो बबाव बे जे गोदान मुगानि कम्पिटिसनाव मालायजोंबो कम्पिट खालामनानै गावनिखौबो फसंलांनो हानायावसो जोंनि हारिया थांनानै थायो दा सासे गेदेमा सानसुमैनि बाथ्राखौ आं भाटारमारिनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन हयतोबा 75-76आव सासे गेदेमानि लेक्सार आं खोनाजेनदों प्रसेनजित ब्रह्म बा एसे आगोलाव सोरबा सासे मेथाइ खनदों बबाव थांखो जोंनि आबै आबौनि जारिमिना डिमापुर माइबाङा बबाव गोमालांखो होननानै गाबलायलायनाय मेथाइ खनदों जोंबो गाबदों बयबो नाथाय अपेन सेसनाव प्रसेनजित ब्रह्मआ मोनसे लेक्सार होदों गोदान बर' माहारिफ्रा थांनानै थानोबा आबै आबौनि गोथै हाखराव थांनानै गाबबाय थाबानो थांनानै थानाय नङा बे गोथै हागरनिफ्राय मोनसे गोदान जात्रा जागायनांगोन गोदानै थांनानै थानायनि मोनसे संकल्प लानांगौ जादों दा गोदान संकल्पआ मा गोदान जेनेरेसननो आं मोनसे खावलायनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोंनाव राजनैतिक दल दङ फिसा फिसा ओनसोल आरो भारतबर्षआव मोनसे राजनैतिक दल दङ बिजेपि कंग्रेस मा बिसोर जाबाय 130 कौटि मानसिफोरनि राजनैतिक दल आरो जोङो खम मानसिफोरनि राजनैतिक दल नाथाय जोंनि आखलाथ' एखे राजनैतिक दल जायोबा आलादा जानो हाया दा जोंनि गेजेराव बाद बिबाद थागोन सासेया सासेखौ बुंलायनाय जागोन सोर राइट सोर रं बेनो जाहैबाय समाजनि मोनसे नियम गावखौ गायसनलांलायलायनायनि नाथाय गोदान जेनेरेसना जाखांबोनाय जेनेरेसना मोनसे निउट्रेल शक्ति जानानै राइट रंखौ जाज खालामनायनि मोनसे गोहोखौबो लानांगोन आरो बिनि उनाव मोनसे थांखियाव फैनांगोन जों ब्लाइन्ड जानो नांला सोरबा बुंबानो जों बेखौ मानिनानै सोलिनायनि जुगाबो गैला दा उग्रबादखौ जों मानो नाङा होनदों हाथियार दावहाखौ जों मानो नाङा होनदों थांनाय 40 बोसोराव जों गासिबो रोखोमनि हाथियार दावहाबो खालामबोबाय जोङो गणतान्त्रिक आन्दलन खालामबोबाय उग्रबादा हाथियार लाबाल' जाया उग्रबादा बिसारदाराबो नोंनि मेलेमाव जुदि उग्र सिन्था दंबा बेबो उग्रबाद हाथियार लाबाल' उग्रबाद नङा मालायखौ सैनो हायै नायनो हायैयाबो उग्रबाद मालायखौ खुनु खारनाव सहायनो हायैयाबो उग्रबाद बे उग्रबादखौ जों मानो नाङा होनदों
बेवहाय मोनसे साइन्टिफिक रिजन दङ नों जेसेबां उग्रबादजों आवगायलांगोन एसेबां नोंनि सुथुरा बांगोन मानसिजों जुजिनो नोंलाय मोनसे जाथिया मोनसे समाव मोनसे गोहोजों जुजिनो हागौ 100टा गोहोजों जुजिलांबाय थानो हाया दा उग्रबादनि लामाजों जों आवगायलाङोबा जोंखौ गाख्रेबग्रा शक्तिया बांगोन आरो जों रावजोंबो जुजिबाय गासैजोंबो जुजिनानै थावरिनानै थांनो हानाय नङा बेनिखायनो जोंनाव दिनै मोनसे गणतान्त्रिक प्रक्रियाखौ जों लाबोदों एसे मालायखौबो स्वीकृति होनांसिगौ मालायखौबो सोलोंनांगौ मालायनि सोमोन्दैबो मिथिनांगौ आरो गावनिखौबो फोसावनांगौ दिनै बेवहाय खन्थाइगिरिफोरनि सन्मिलन जादों जों बिसोरजों बर' राव रायलायाखै जों बिसिनि रावजोंनो रायलायदों हिन्दीजोंनो रायलायदों बेवहाय मा नुदों जों बर' राव रायलायाखैबाबो बिसोर बर'नि सोमोन्दै मिथिनो लुबैनायनि आग्रहआ बारानिफ्राय बारा जादों बिसिनाव मिथिनो लुबैनाय फैदों बिसिनाव बर'नि सोमोन्दै आरो दिनैनिफ्राय बिसोरो बर'नि सोमोन्दै मिथिलांनो नाजागोन बर'खौ सोलोंलांगोन दिनैनिफ्राय बेवहाय देरहानाय दंना गैया जा प्रमद बर'बो फैबाय बिटिसिनि चिफ आरो एमएलए बिथां लरेन्स इस्लाब्रिबो सौफैबाय सौफैद'यैयाव हयथ' आङो दिनै लेक्सार होनांबाय दाना आं बेखौनो बुंनोसै सासे मानसिखौ नोङो गोदोनायाव हमनानै नोङो बर' सोलों होनबाय बेनाव जिद जाबाय चेलेन्ज जागारबाय बे थैनानै थांबाबो बर' सोलोंला आरो सासे मानसिखौ बुंबाय जे नों बर'खौ सोलोंनांलायलाया दे नोंसिनि रावजों जों रायलायगोन बिसिनि हिन्दी रावजोंनो रायलायनानै नोङो बर'नि सोमोन्दै बुंबाय थाहैबाय बेनाव मोनसे इन्टारेस्ट जागारबाय दाना बर'नि सोमोन्दै मिथिनायनि बबेहाय दं देरहानायालाय थ' बेनो जाहैबाय इन्टेलेक्सुवेल वार इन्टेलेक्सुवेल फाइटिंआ बेनो दा ओंखायनो गोदान जेनेरेसना दिनै मोनसे गोदान बाथ्रा सोलोंनांगौबा जेखि जाया बाथ्राया जाया मानो बेखौ जाज खालामनानै नायग्रो राइट ना रं सोरबाया मोनसे बाथ्रा बुंदों बे खोनानायावनो नोंना फाइनाल खोनानाय जानो नाङा जायनि सोमोन्दै बुंदों बेनावबो सोंनानै टेलि खालामनानै नाय जे बेहाबो आलादा बाथ्रा दङ आरो मोननैजों बिजिरनानै नायोबा राइट थिंग्सआ फैगोन बर' मिडियामखौ लानानै गोलाव गोफाव साननाय बर' मिडियामखौ सोर फरायो सोर फराया बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव बिराद बिबाद जायो बिबाद जानाया गाज्रि नङा नाथाय बेनो फाइनालबो नङा दिनै 100 जन मानसिफ्रा बर' मिडियाम फरायदों 100 जनानो फरायदों नो डाउट दे जों मोजां मोनबाय नाथाय 100 जन फरायनानै 99 जना जुदि क्वालिटि एजुकेशन गैयाबा सासेल' मानसिया क्वालिटि एजुकेशन मोनोबा बर' मिडियाम फरायनानैबो बर' हारिखौ मदद होनो हानाय नङा नाथाय 20 जन बर' फिसाफ्रा बर' मिडियाम फरायनानै 20 जनबो जुदि क्वालिटि एजुकेशन लानो हायोबा बेनो बर' हारिखौ फोथांनोबो हागोन थावरिहोनोबो हागोन बर' मिडियाम फरायनांगौखौ आंबो बुंगोन नाथाय साबसेया फरायदों साबसेया फरायाखै बिनि रुजुनाय लायै लायै गावखौ जों दुब्ला दाखालाम गावखौ जों लोरबां खालामनो नाङा जायफ्रा बर' मिडियाम फरायदों मोनसेल' डेडिकेशन थानांगौ जे बर' मिडियामजोंनो बेस्ट अफ दि बेस्ट एजुकेशनखौ आं लागोन आरो आङो कम्पिट खालामनानै नायगोन इंराजि एबा गुबुन मिडियामाव फरायनाय मानसिफ्राबो आंजों समान रोङो ना रोङा बे डेडिकेशनखौ लानानै थांबा बर' मिडियामजोंबो क्वालिटि एजुकेशन जानो हागौ इउएन एकाडेमिक खुलिजेनब्ला बर'फ्रा सारा आसामावनो साब्रै साबाल' फार्स्ट डिभिजन जायोमोन इउएन एकाडेमिया प्रथम मेट्रिक बेस होजेनब्ला खेबसेयैनो 24 जन ना 25 जन फार्स्ट डिभिजन जादों आरो नेक्स्ट इयाराव 60 जन बिनि उनाव दा मा फैनो 1200 1300 जन फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन फैयो दा इउएन एकाडेमि क'क्राझारनि रेकर्डआव नायोबा बर' मिडियामनिफ्राय आईआईटी थांनायनि रेकर्ड दंसै बर' मिडियामनिफ्राय मेडिकेल डक्टर जानायनि हिसाब गैलिया आरो इन्जिनियार जानायनि हिसाब गैलिया एनआईटिआव फरायनायनि हिसाब गैया बबेहायथो दं बिदिबालाय खमालाय दानि भारतनि गोदान एजुकेशनाबोथ' मादार टांखौनो बुंदों नाथाय मोनसे खोथाया मा रायजोफोर बर' मिडियामखौ सोर फरायनांगौ सोर फरायनाङा बे मोनसे डिसकासननि आल'सनानि बाथ्राबाबो
जायफोर फरायबाय थादों फरायसाफोर बेखौ लानानै गावनि गेजेराव खुनु दिन आरो डिबेट खालामनो नाङा बेखौ नांलानै बे आइडियाखौ लानानै रावबो देबोर नांनो नाङा मालाया फरायाखैबा जों मानो फरायनो बे बाथ्राखौ रावबो दाला फरायसाफोर नों बर' मिडियाम दं you be proud of what you have done नोङो गोरबोसे बुङो रावबो लाजिनाङा टाउनाव फै गुवाहाटियाव फै yes आं बर' मिडियामजों फरायदों बिखाफोर जानानै बुंनायसाय रावबो नोंखौ लाजिफोनांनो हानाय नङा नाथाय जोंनि बर' मिडियामाव फरायनायफ्रा मा जायो सोरनोबा इन्ट्रडाक्सन होब्लाबो मोनसे खोथा बुङो मा नों मा मिडियामाव फरायदों बर' मिडियामसो होननानै नायगङो आरो इंलिस मिडियामाव फरायग्राफ्रा आंना इंलिस मिडियाम डन बस्क' सांग्रिला होननानै बुंनानै लायो मानो बुंनो हाया बर' मिडियामाव फरायग्राफ्रा मानो बुंनो हाया आं UN एकाडेमियाव फरायो आं दतमायाव फरायो आं बबेबा गियान लैथो स्कुलाव फरायो बिखाफोर जानानै बुंनायसाय रावबो बेखौ लुकडाउन आपन खालामनो हानाय नङा नेग्लेक्ट खालामनो हानाय नङा तो दिनैनि दिनाव ओंखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैया जिहेतु आङो चिफ मिनिस्टार फैयैखाय गभर्नमेन्ट अफ आसामनि जानानै हक आं चिफ मिनिस्टारखौ रिप्रेजेन्ट खालामाखै थेवबो आंखौ आलासि हिसाबै बुंनो खाबु होनायलाय आं जिहेतु बुंनो ओंखारदों दिनै बाहाय मोनसे बिराद गिदिर कवि सम्मिलन जालांबाय सारा आसामनि 100टा रावनि कवि बा खन्थाइगिरिफ्रा बेयाव फैनानै दाखालिनिफ्राय खन्थाइ फरायफैदों बर' गामि नायदों बर' राव सोलोंनो नाजादों नायबाय था रायजो राजाफोर फरायसा फंबाय बिनानावफोर बे 100 जननि गेजेराव साब्रै साबा मानसिया गाबोन समफोरनिफ्राय हयतोबा बर' राव सोलोंनायनि गोसो जागोन आरो बिदिजों मा जागोन जों साफ्रोमबो राइटारफ्रा मोनसे इच्छाखौबो लानांगौ जों मोनसे गोसो जानांगौ जोङो बर' राव लिरो गाव लिरो बावनो बास सिमाबद्ध जानानै थाबाय आं लेखा लिरो बास मालायजों मा सोमोन्दो दं फालाय खिन्थु जों जिहेतु देश बिदेश गिदिङो मोनसे नेटवर्क बानायनो नाजा राइटारफ्रा सासे नङा सासे सिनाखि खालामनो नाजा बबेबा मोनसे रायजोआव बबेबा मोनसे देशआव आंबो एफा एनै गिदिङा नङा गिदिङो आङो जेराव थाङो सासे नङा सासे मोनसे कन्टेक्टखौ एस्टाब्लिश खालामबोयो आङो आरो बेबादिजों मा जायो मोनसे नेटवर्क जायो जेला नांगौ जायो नों मानसि मोनो दा दुनियाया डेभेलपमेन्टआ मा इट इज एन एक्सचेन्ज प्रसेस डेभेलपमेन्टआबो गोदान जिनिस नङा एक्सचेन्ज प्रसेससो बियो दा आमेरिकायाव थाङोबा गोदान गोदान मोनो नाथाय आमेरिकाया गोदान नागिरनानै नोंनि जायगायाव फैयो स्टाडि खालामनो थाखाय इंलेन्डआव थाङोबा गोदान गोदान मोनो मानो होनबा बेवहाय इंराजि राव रायलायो नाथाय इंलिस मानसिफोरनि थाखाय इंलेन्डआथ' गोदान नङा इंलिसफ्रा गोदान नागिरनानै जोंनि ओनसोलाव फैयो तो एक्सचेन्ज प्रसेस बियो गोदाना नोंनि आंनि सोलाय सोल'नि ओंखायनो जों इनफेरिटि कमप्लेक्सआव भुगिनो नाङा जाय हारिनाव जाय मानसिनाव इनफेरिटि कमप्लेक्स दङ बे मानसिया जिबनाव मालाबाबो खर' थिखांनो हाया गसंनोबो हाया हारियाबो गसंनो हाया मालाबाबो आं मा आंनि उदाहरनखौ बुंनांगौबा आङो लेखा फरायाव मोजां फरायबोआखै क्लास 9 निफ्राय आन्दलन लोगो मोनबोदों आङो पुलिस गिनानै फोथाराव खारबोनांदों गोदो क्लास 9 10आव फरायबानो एबसुनि लिडार जायोमोन वार्कार जायोमोन आंनि जिबना आन्दलनजोंनो 40 बोसोर सेस लेखा फरायाखै मोजाङै फरायाखै आङो ग्रेजुवेट मालाय मा जानो बर' रावजों गसंनानै लेक्सार होनो रोङामोन इंराजि बुंनायाथ' बाद दोनबाव नाथाय जेला दुनिया गिदिंबाय नुबाय मा नों जुदि गिलुं गिलुं रायलायोबा नोंखौ नाख्रेबो बे समनिफ्राय मोनसे संकल्प लादों जों जुदि रायलायनांगौबा बिखाफोर दानानै रायलायनांगौ बियो जि भलिउमाव रायलायगोन एखे भलिउमावनो रायलायनांगौ गोरा रावजों बुंबा जोंबो मोनसे कनफिडेन्ट मोनसे भइसजों रायलायनांगौ जों मालाबाबो कमप्लेक्सआव भुगिनो नाङा बे समनिफ्राय लानानै जि रोंगौ बेखौ लानानै दुनिया गिदिंबाय नाजाबाय मावबाय इंराजिया बेसेबां जायो बेसेबां जाया खोथा गैया आं मा बुंनांगौ आं बुंगोन इंराजिजों माथो दंफालाय हिन्दीया आंना कारेक्ट जायोना जाया बेजों खोथा गैया आंहा मा बुंनांगौ आं बुंगोन बुजिजोबो बाथ्राया बेबादिजों मोनसे कनफिडेन्स बिल्डिं जायो साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैनिफ्राय
साफा साफा कन्फिडेंट मेन कन्फिडेंट गर्ल जानांगौ आत्मविश्वास थानाय गावनि सायाव फोथायनाय साफा साफा सेंग्रा लाइमोनफोर जानांगौ बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैनिफ्राय आरो बेल'नो बर' हारिखौ गोजौआव लांनो हागोन बेल'नो बर' हारिखौ लांनो हागोन आरो कन्फिडेंट मानसिफ्रा सोलोंनो हायोनो सोलोंनायनिबो इन्टारेस्ट जायो बेजोंसो बर' हारिया गेरेमसा हारिनि मिनिङा मा आं मोनसे बाथ्रा बुंबाय थायो फाख्रि बिफाङा जुदि लिं लिं जौनायमोनबा बे गेरेमसा जानाय नङामोन दालाय थानायखाय गेरेमसा जादों ट्रु सेन्सआव मोनसे दालायजोंनो गेरेमसा जाया दालायनि सायाव जाय बिफाङा आरो दालाय ओंखारबावो साब ब्रान्चेसफोर बिसोरखौ गेरेमसा होननाय जायो जों गेरेमसा हारि जानांगौबा मालायनो साया होनांगौ जायो आरो गेरेमसा हारि जानो थाखाय दालाय बिलाइ आखाइ आथिं फोलावनानै गेरेमसा बर' माहारिनि गान गायबाय थाबानो जाया गेरेमसा हारिनि आसल सेन्सआ जाहैबाय मा पारफेक्ट मेन एन्ड पारफेक्ट वुमेन बे हारिनि साफ्रोमबो मानसियानो पारफेक्ट जानांगौ गोरों जानांगौ गियान गोनां जानांगौ गुन गोनां जानांगौ दा जुदि थांखि लानांगौबा फैगौ 20 बोसोरनि गेजेराव बर'आव साफ्रोमबो बर' मानसिफ्रानो गुन गोनां आरो गियान गोनां मानसि जानांगौ होननानै जोङो थांखि लानो सम फैदों दा आरो बिदियैसो जों हारिखौ दानो हागोन नङाबा गेरेमसा हारिया जानाय नङा मोननाया गोमाफिननो बारा गोबाव नाङा मिथिगौना मिथिया रायजो मोनबाय रायजो गोमाफिनबाय गोदो राजाफ्राबो रायजो गोमायोमोन दानि गोदान भारतआवबो त्रिपुरा कक बर'फ्रा रायजो गोमाफिनदों झारखन्ड रायजो जाबाय झारखन्डीफोरनि आदिबासिफोरनि आखायाव गैया बे रायजोआ गाबोन बड'लेण्ड मोनबा बड'लेण्डनि आखायाव बिराद रैखाथि मोननानै थाबाय थागोन बेखौबो दा सान खारन रायजोआ मोननानैबो गोमाफिनो नाथाय नों जुदि बयबो पारफेक्ट मानसि जायोबा सासन बेबस्थायाव हाबनानै सासन बेबस्थाखौ माने सामलायनो हानाय मानसि जायोबा लेखा गोरों जायोबा साहित्यिक जायोबा बिगियानी जायोबा डक्टर इन्जिनियारनि अभाब गैयै जायोबा बे रायजोखौ नोंनिफ्राय रावबो सिख'नो हाया आसामाव साबसे जों रायबाय थाग्रा जाथिया दंफालाय सोरबा सोरबा ओरैहारिबो दङ जाय टटेल रायजोनि 30%ल' 30% मानसिया रायजो खुंगासिनो दं मानो होनबा बिसोर गुन गोनां गियान गोनां पारफेक्ट मानसि गोजा 70%आ रायजो खुंनो हायाखै मानो बिसोर लेखा रोङा पारफेक्ट जायाखै गुन गोनां मानसि नङा दा जों जुदि गुन गोनां मानसि जायोबा जोंनि जनसंख्या जेखि जाया मानो जोंखौ रावबो गादबनो हानाय नङा दा आं बेखिनिखौनो खावलायबाय दिनै 17 नभेम्बराव आरो जिहेतु जोंहा प्रमद बर'आबो फैबाय बिथाङाबो बिबुंथि लाखिगोन आरो दाखालिनिफ्राय आङो दङ दा गुवाहाटियाव थांनांगौनि मोनसे सम फैबाय बारा गोबाव थानो हाला बेनिखायनो दिनै बयनोबो दिनैनि बे 17 नभेम्बरनि गोथार सानाव आंनिफ्राय बुंनांगौ बाथ्राखौ आङो बुंनानै फोजोबनानै बिदाय लानो सानबाय गोजोन्थों रायजो राजाफोर सबको नमस्कार आप लोगों ने इन 3 दिनों में जिस तरह से काम किया है आपने दिखाया हमको भारत के हर कोने में भारतीयवासी कैसा सोचते हैं कैसा दिखते हैं साथ साथ में आप लोगों ने यहाँ आके ये भी देखा होगा कि यहाँ के लोग उन लोगों का थॉट प्रोसेस कैसा है जीने का ढंग कैसा है कितना डिसिप्लिन भी है कभी कभी क्या होता है ज्यादा डिसिप्लिन लोग ज्यादा आगे नहीं बढ़ सकता कभी कभी क्योंकि आगे बढ़ने के लिए फ्रीडम चाहिए फ्रीनेस चाहिए लेकिन हम ऐसे भी नहीं जा सकता एक डिसिप्लिन को भी लाना है आगे भी बढ़ना है सबको स्वतंत्र भी बनाना है हमारी सोसाइटी जो लेवल में है जिस लेवल में है कुछ कंट्रोल की जरूरत है कुछ डिसिप्लिन की जरूरत है अभी भी लेकिन इंडिविजुअली सबको स्वतंत्र बनाना उनकी सोच में विचार में और दुनिया में सबके साथ मिलके भी अपने जो अस्तित्व है इसको बसा के रखने का जो सक्षम व्यक्ति हमको निर्माण करना है ये प्रक्रिया भी शुरू हुआ और आप लोगों के आने से एक नयापन मिला नया विचारधारा मिला एक जोश आया है इधर की नव प्रजन्म की नवजुवक जो लोग हैं बॉयज एंड गर्ल्स एक जोश मिला है कि अगर एक इंसान जीना है तो कैसे जीना है ऐसा नहीं है कि हर समय हमको एक बहुत बड़ा संकल्प लेके जाना है हमको एक हर समय एक बड़ा गोल लेके जाना है
बड़ा गोल तो छोटे छोटे कामों में भी है। अब अगर अपने लेवल में छोटी छोटी काम को भी ठीक ढंग से करते हैं तो वही आपको बड़ा गोल तक लेके जाते हैं। तो इसी को सिखाने के लिए, इसको बोलने के लिए आप लोग आया है। खाने पीने में, रहन सहन में कुछ तकलीफ तो हुआ होगा। हर समय में क्या हुआ, इस तरह के समारोह अगर बनते हैं तो बाद में हम पूछते हैं, यहाँ के जो लोग के ऑर्गेनाइजर होता है पूछते हैं कि कैसे लगा है, आपको तकलीफ तो नहीं हुआ। लेकिन जो मेहमान लोग होते हैं उनका रेडीमेड रिप्लाई होता है, सब कुछ बिल्कुल अच्छा था, कोई भी तकलीफ नहीं मिला, इतना अच्छा लगा, ये परिवेश ऐसा ही होना चाहिए। लेकिन कोई ना कोई तो है इधर, इसको सुधारने का हमारा भी समय भी है, मौका भी है। तो आने वाले सालों में अगर फिर से बीटीआर की तरफ से इस तरह से प्रोग्राम आयोजित किया जाता है, उस समय आप लोग देखेगा इस स्मारक का जो चेहरा है ये बदल गया है। आप लोग भी इसको सराहना होगा और इस तरह की जो प्रक्रिया सिलसिला जारी रहे, ये आशा करके मेरा भाषण यही समाप्त करता हूँ। धन्यवाद, नमस्कार। साबायखर थाबाय बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि थाखाय आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मनिसिम। थैंक यू फॉर वैल्यूएबल स्पीच। दानिया जोङो माखासे आलासि आरो बिटिआरनि चिफ आङो गाहाय नेहाथारिखौ सिगांनो थाखाय खावलायबाय। मानगोनां आफादगिरि, गेदेमा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन, दा जोंनि गेजेराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों। दा बे समाव बिथांखौ जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बे क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि जानानै बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आङो बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौ खावलायनाय जाबाय। And he is Srijit Pramod Boro, Honorable Chief Executive Member of Bodoland Territorial Council. And he is the key person for organizing this literary festival here in Kokrajhar. बिथांनिसिम साबायखर थाबाय। बेनि उनावनो जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ बे समाव बरायनो आवगायदों। आरो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आङो क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ खावलायनाय जाबाय। बेनि उनाव जोंनि गेजेराव दंबावो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौबो लोगोसे जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। जयन्त बसुमतारी एमएलए जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि इएम